खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय। साबधान थानाया मोजां जुदि नोंथांनि हिन्जावाबो नोंथांखौ बिहाव लानाव थांनो थाखाय लोगो हमदोंबा। मानोना नोंथांनि हिन्जावनि गोसो सिङाव माबायदि प्लान सलायबाय दङ बेखौ रावबो बुंनो हाया। आरो बेफोरबायदिनो मोनसे इउपिआव जालांनाय जाथाय नोंथांमोना खोनानानै गिगोन जे मब्लाबा आंजोंबो बेफोरबायदि जागोन नामा। सानै हौवा हिन्जावनि मुङा जाबाय अमृता राय आरो हौवानि मुङा जाबाय आशीष कुमार राय। आरो बे जाथाया जालांदो थांनाय एप्रिल मासाव 14 एप्रिल खालि। बेखालि फुङावनो हिन्जावा हौवाखौ लिंनानै लाङो जे जोंहानि फंबाया खोब सिरियास, नोङो आंखौ जोंहानि न'आव लानानै थौ। आरो बिदि बुंनायाव हौवायाबो सानो नोंमारगौ खोमा। आरो बिदि साननानैनो हिन्जावखौ लानानै थाङो गावनि जे बिहावनि न'आव लाना थांनानै नुहैयो जे ओरैबायदि सिरियास जेबोआनो गैया। नाथाय थेवबो हिन्जावखौ जेबो बुङागारा बिखालि हराव बिसानावनो थायो। आरो फुङाव उन्दुबाय थानाय समाव बै हिन्जावा गावनि बिनानावखौ बुङो जे नोङो दै गुदुं खान्थासे फुदुं। आरो बिब'नि बाथ्राखौ लानानै बिनानावाबो दै गुदुं खान्थासे फुदुङो। फुदुंनानै जेब्ला बे दैया ग्लब ग्लबनो गोदौवो, बै गोदौनाय समाव बै हिन्जावा बाल्थिंजों बै दै गुदुंखौ लाबनानै उन्दुबाय थानाय हौवानि सायाव गारनानै होयो। आरो बिनि दै गुदुं गारनानै होनायाव जेब्ला बिनि मोदोमा खामनो हमो अब्ला बियो बिसनानिफ्राय उथिनानै खारो। आरो न'निफ्राय ओंखारबोनाय लोगो लोगोनो बिनि हिन्जावनि बिदाया आरो लोगोसे बिहावाबो गन लानानै बिखौ दोखो बुग्लियो। आरो बुनानै जेब्ला सायो आरो बिनि मोदोमा जेब्ला खामनो हमो अब्ला बियो गावसानि जि न'नि टेरेसाव गाखोलाङो गोजौआव। आरो गाखोलांनायाव बिमा बिफा आरो बिदायाबो बै गोजौआव गाखोलाङो गन लानानै। आरो बियो बै गोजौआवनो दोखो बुग्लिजायो। बुग्लिजानायनि उनाव बिखौ बै गोजौनिफ्राय नाख्लायना हरो। फुंनि सममोन, गामिनि मानसिफोरा मोसौ बोरमा फोथाराव हैनो होननानै बिसानि लामा मोखांखायनो थांगासिनो दंमोन। आरो बै गामिनि मानसिफोरा नुनानै बिखौ बासायो, हमना लाना थांनानै हस्पिटालाव एडमिट खालामहैयो। आरो गावसानि न'खरावबो बे बाथ्राखौ जनायहरो। लोगो लोगो बिसानि न'खरा पुलिसाव FIR होयो। FIR होनायनि उनाव पुलिसा बै न'आव मोनफैयो। मोनफैनानै बिसानि न'खरनि गासैखौबो एरेस्ट खालामजोबो। आरो एरेस्ट खालामनानै गासै बाथ्राखौ सोंख्ल'यो, मानि थाखाय बेफोरबायदि खालामखो हौवाखौ। आरो बिदि सोंनायाव बै हिन्जावा बुङो जे आंनि हौवाखौ आङो बुहुद बुजायदो। दिनै बोसोरसे सिगांनिफ्रायनो जोंहानि न' खाथिनि सासे हिन्जावजों बिहा FIR सलायगासिनो दोङो। बेखौ मोजां मोनो, बेखौ गोसो थोयो, बिजों लोगो हमनो थांगासिनो थायो बियो। आं बुहुद बुजायबाय, बुहुद बुंबाय, नाथाय बियो आंनि बाथ्राखौ फंसे लायागारा बियो दाबो बै सभाबखौ गारासै। आरो बिनि थाखायनो आङो दिनै बे प्लेनखौ बानायदो। आरो बे प्लेनखौ बानायनानै दिनै बिखौ आंनि जि गोसोनि अर जोंग्लिबाय दंमोन बियो आंना दिनैसो गोमोरनाय बायदि आङो मोनदों। दा केसा कर्टआव बै हिन्जावखौ जेलाव होदो। आरो न'खरनि मानसिफोरखौबो मास मोनसे जेलाव होदोंमोन। मानोना बिसोरबो बै हिन्जावजोंनो हेफाजाब होदोंमोन। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो साबधान जानाया मोजां। मानोना नोंथांमोननि हिन्जावाबो जुदि नोंथांनि बेफोरबायदि माबाफोर केस मिथिनानै दोङोबाथाय मब्ला नोंथांखौ बिहाव लानाव लाना थांनानै बिसानि बिमा बिफानि न'आव लाना थांनानै नोंथांखौबो बेफोरबायदि खालामगोन, बेनि खुनु थिग गैया। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम। आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामला। बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ मोनबाय थानो थाखाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।